Polonia gloria shenai ojado bobagara shima phamade ya paita komolansi jagunaba hayale didisi ba kono gongo khapango mutu खाजानि बारे किसिम साव जों साइमोन दिनै त्रिपुरा हास्ते हातांबाय साग्लायजाक दिनैबाय बेसि 46 बोसोर बेसि काजाक ककरक साल मानिकक ककरक अ सालना दिनै हास्ते हातांबाय सिक्रिटिरजाक दिनै न साल अ साला देव हाहाम दंके कतर के खायगोन जमनि तामनि बारे माने जों साइमोन हाय गोनाङै करना भाइरासनि बागै जों ताग्लाय बेलायखेनो हाहाम दंके खायमान तबो जतन कोविड-19 नि मानिको ककरक जतन खालाय खोनातक अकनि सानना सोंथिनि लायतोंगो अबायकेनो खाजानि मारे किसिम सौ नरक जतन दिनै न पान्दा दिनै न मासरे लियो नरक फाइदि जतन सिनि हास्तेनि ककरक सानाय ककरक ताइजत्तो साकनि ताकुताइ बहुतों सिनि मानिकक ककरक सिहानिकक सिनि तिप्रासानिकक जतन फाइदि अबायकेनो जों साइमानो 1979 बेसि 19 तारिख जानुवारि अ सानो सिनि गोबां मा ककरकनि दायस'आबा खायनाय थैखांनाय जोनोमगिरिफोरखौहाय सिनि ककरकनि बागै आन्दोलन खायनाय 3 मार्च 1975 बिसिनि सिनि अबायकेनो सिनि तिप्रासारनि बागै हास्ते गोनाङै सिनि तिप्रासारनि बागै गासै दासानि सोआबा खायनायखौ लांमार लांखा सिनि बर'नि बागै अबायके बस खालिसिनि होगो खायनाय 19 तारिख जानुवारि 1979 सिनि हास्ते हातां सोलो ककरक मानमानि साल खायफा ककरक गसिनि हामानि साल होनाय साखलै जाखा अबायकेनो दिनैनि अ सालसों जेलाखेला मुतुमा खालामलाङो सिनि हास्ते गोनाङै सिनि मानिकक ककरक अबेलायखेनो कक खानातक ककनो जतन साइमारा नांगो सिनि ककनो सालन नांगो सिनि ककनो सैदानाय नांगो सिग्रिनो दासा सिङो अबायकेनो गोबांना ककनो आखना याखनो गोबां सैजाबि दङ सिनि हास्ते सिनि ककनो अबायकेनो खाजानि मारे किसिम सावना गरम जतन फाइदि सिनि दिनैनि सिनि मासरे लियो बनाय नायखोबा देबो हाहाम दंखाय नरगै मोसागोन बागै हास्ते गोनाङै अबायके जत जागोन खालायजागै दङ सिनि गिदिर एसे खुदुंगोन जों अबायके जों हाहाम दं बिसिमखौबो अबनो तामो जों फालिनानै दङ अ साननो बेखायनो आरो सोंनायखाय सिनि नोगोरावो सिनि दुखुबो बिसिनाव गिदिरनो दाबिखौ जाबसाननाबाबो बुंनाफोरखौ Yaklam yaşitay mari Bobagara sohima thamade ya paita komolansi Tonggo kapango mutu Odato Hatue bohura sampale
হানিলে সাজাবে লখানি তলে রান্তে ত্রিপুরা খাওয়া নৌকা সবাব রান্তে ত্রিপুরা খাওয়া 아이엠의 동아이셨다 카드랑 란땀이 말의 기기성 지금 살만한 디니 역시 수술이 것을 가운 타원이 디니니 거꾸로 하스테 하던가이 고시운다 하자 사나 저도 타이나이 তাই যত দিনই আরে যে খাই তমাই রকম লাইকনো খাবে খুব ভাই নাম ঠক যাবে হহম গবকে দিনই অতব সাল্লা সিম্পালে লাইনে যাবে যত খাদক খাজানে বিশিষ্ট এই দিনই অপান্দন আজি দङ अब हेकेनो दै बगतरके जों खायनि दङनि कोभिड-19 नि कारणे जों खालाय मानलिया अतरके खाय तमाय बागै तबसो Kisisani bising tedana sini pandano nasaronan bagai, sini pandano nasaronan bagai, sini amanikop, kobrok, os hamnasu palai lagen bagai, ini ni os hamnasu jelas paham bagai sini. Kisah kenal itu paham bagai yang sini. Orang kita kalau foto sini kapal hamnalan, sini kapal palai, kapal hamnalan, doktor sini kapal mana hamnalan, sini kapal Zaten meydan sabiri. Ben de bir zora.
बेटी थोड़ा हो अरे अंक बात सुनता बात कर रहा हूँ इधर हमारा फोन को दे
นี่นะผมก่อนให้กระโม่ลูกกินตรงลูกมันก็ถ่ายก็ยึดแล้วมันก็เป็นอย่างนี้